बाजिबालै आयो मा खालामखो नों आंनि दावदैखौ मा खालामखो हेलो फ्रेन्ड वेलकाम टू माय एएस बसुमतारी यूट्यूब चैनल आंनि एएस बसुमतारी यूट्यूब चैनलाव नोंथांमोन गासिखौबो बरनाय बहरनाय थाबाय नै आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोफोर थुदो बिदिबा भिडिअखौ नायलांबाय थादो खोनाबाय मा खालामदों गन्द्रा सुदों गन्द्रा दासो बेफोरखौनो सिबाय थायोलै सोरबा सिबाबा दावखुमै जायो दावदैया नखाय इमान लेथ्रा थाङाखै आं दैसे दैनै दैथाम दैब्रै दैबा सय सात आठ नौ 10टा गाहाम दावदै दं बे गोलैयाना दुरुङा बियो बिनि दावदैखौ दुरुंखौ हास'ना खोलो खोमानोलां रागा जोङोना मायो बे खोमाना खोलैगोन आं बिराद मोजां मोनलै बाजिबालै आयो मा खालामखो नों आंनि दावदैखौ मा खालामखो सेस गोलैबानो आंहा दावदैया जाला रागा जोंबायलै रागा जोंबाय दिनैबा हले गावखेंखौ आंनि दावदैखौ गोनां माबाखौ सिमफायजोबगोनखौ नोङो बेलेग खामानि गैलामोन रागा आंनि जोंबायलै दावदैखौ दाना सिमफायनो आंहा दावदै फिसायानो जासिगौमोन दाउ फिसायानो फैल'ना नोङो दिनै बेखौ खालामना होबाय आंखौ दाउखौ दैहैफिनसै आं बै फारसे बेरायहैलाबाय नस्थ' खालामना होबाय आंखौ दिनै गफायसिगौमोन ना बियो दाउ बिमाया रागा जोंसिगोन ना रुनानै जाजोबनांगौ मा जाबावगोन दालाय आंनि फिसायानो गसिगौमोन नै फिसा जाबायमोन फिसा जाबायमोन फिसा जामारबायमोन आरो नै नायनोबा नै दा मा जागोन बेलाय मानो बेबायदि खालामो नोंलाय फिसायानो जाबायमोन आंहा नै फिसा जाजोब्बायमोन नै सेसे लस जाबाय नै फिसायानो जाजोब्बायमोन नै जागोनदां थांखागोन बे जाबावो नामा बे जाबावो थांखाङा खामानि गैयामोन नोंहा आयौ आंनि बुस्थुखौ नस्थ' खालामना होनो बे दैब्रैल'सो बे दैब्रैखौलाय मा होनना गबावनो बेलाय खैथामोन दैसे दैनै दैथाम दैब्रै दैबा सय सात आठ नौ 10टामोन 10टा फिसा गैला आरो आयौ सेस खांबायलै बे आंखौ दिनै खामानि बेबायदि जायोना होमबा र' दाउखौ दैहैफिनगोन आं दाउ बिमाखौ खाथाबनानै होनानै दाउखौ दैहैफिनगोन आं र' रागा जोंबा आंनिया बेलेगसो जागोन दै र' दाउखौ दैहैफिनसै आं मा मोननाय आंनि दावदैखौ नस्थ' खालामनो मा मोननाय बेलेग गैलामोन नोंहा खामानि बे खादाखौ खाफिननो जल्दि दिरुं लाना फै दैगोन ना दैला माबा गफायगोन ना गफायला बिबा बिमायाबा बोराबसिगोन ना बे बिमाया माबेसो दंबावो माबा दैब्रैल'सैलै 10टा गाहाममोन दैब्रै माने माब्रै दावदै दैब्रै माने माब्रै दाउ दं बेबायदि खामद्रायनाङा माब्रै दाउ दङ माब्रै दाउआ मासेयाव 10टा खरै 40टा दाउ जाबावगोन बियो दैबावगोन बियो मिथिबाय सोर खोन्थानाय नोङो बे दैब्रै दङ दाउ मासेया 10टा बिदैबा माब्रैजों 40टा बिदै जायो रागा फोजोंनो नाङालै आंनियाबाथाय दे खाफिनदो दे जानला मोनला नङासो नैबे बाहा मोनसे आंनि बुस्थुखौबाथाय बेबायदि लस खालामना होनाङा बे थिग दङ बे दावदैयानो गैया बे दाउखि गोजा
सेस बैयावबो गैया दे बेयो हखांनानै गारहरदो बोरा फिसिगोन ना बिमाया जानोसै नुफैबाथाय बोराबोदो बे जाजायो नामा फिसा जानाया जाजायो नामा बिमाखौ जानोसै बोराबबा बिमाखौ जानोसै एकदम आलुजों फाजाजों गोथाव जानानै आंनो मासेनि जायगायाव माबा बायना होफै ओइ दावदैया गफायबा फिसा जाबा देनां माब्रैखौ होनोसै हायदो थांसै हायदो हखांना हायदो गारफैनोबा गारफै आंहा सिबखायाखैनै फैदो थांसै फै खारनो हायो लोगो मेंबाय सिखारदो इलाय हनै मेमे फिसा लायनो फै सिखारदो दे मे ए बोरमा फिसा जाबाय बोरमा खालारा बेलेगथार बायदि ना मासलांखार खालार हा मासलांखार बिमाजों एखे नङा माथो गोसोमहां माहां फुरलांहां थांनाय ए बे मा कालार मिथिगौ ना नोङो नै लोगोफोरा आंना बोरमा फिसा जाबाय मैया दाख्लै नुनाया नै जाबाय दाख्लै नुदोंमोन ने दहाय फुङाव जानायानो जा राफोद जाबाय नेबो मासलांखार कालार मा कालार होनगोनथाय मिथिलाबो नालाय मासलांखार कालार होनबायलै आं बेखौ सोमखे कालार होनना बुङो सोमखे सिलभार कालार सोमखे कालार बारा राफोद जायाखैलै मानै जानांगौमोन ने मासेल' जाबाय मासेल'सो जाखायो बेयो मा जाखो पापा मेंगुलायबाय गावहासो औ हैया गिबावो लावगि नै दिस्था लावगि सानफु ओइ सानफु फाय सानफु फाय निजिता बेबो नामा निजा सानफु इनि नामा सानफुसो सानफु सना सानफु सना आगै मोनबाय ने नोंहा ने सानफु ओइलाय आगै मेगन साबाय थास्राय गाबबाय थास्रायो अबेनिफ्राय मा लाबोखो सानबायदांलै मेगन सादोंना सना नोङो मेगन सादों सना सानफु उदै बुंदों ना मासि नोंलाय सानफु दा आंनियाबो नंगौसोलै बिनिया सानफु दा गोलैबाथाय गाबगोन इयो बुरि बायदि जबाय जवालै नायलाय अबस्था गैयै दुस्थु गथ' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेबां दोनथ'नाय जासिगोन आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामना होदो शेयार खालामदो लोगोसे साबस्क्राइब खालामनो दाबावथार लोगोफोर बाय